निजिनि हावस जों दिनै हानि मालिक याहाय इंगै दंसियो तांगै हिंगै चिन्तानि प्रमाण करै चिनि थानि खायसे कागज पर्यन्त डकुमेन्ट्स चिन्तानि करै तामनि डकुमेन्ट्स जे हाव जों नक तांगै चिनि थागुचों चिनि बा कत संरक जे नग तंलांनानि आ नग जों थाबुक तंगै दङ आरो चिनि बैसाबुतै रक तंफिनाय जों थैबायमानि परे चिनि बैसाबुतै रक थैबायमानि परे चिनि बुसु रक दंनाय ग बुसुकनि बैसा रक तंफिनाय अमा हायकेने जुग जुगलमै जों अ हाव तंगै थानाय किन्तु चिन्तानि आमुनि प्रमाण कायसाजों फुनु देखि चिन्तानि करै ओंखाय जों नायदि चिनि अक्रारो चिनि दादु सं साइमन खा जे त्रिपुराव राजा दङ সেই 70-80 বছর सिगांनि कग्न जों वान सुकां जोंनि अक्रारो जों सिगां जों साइमनो चिनि त्रिपुरा सारक अ हाव बेलायखेनो बरक गोबां दंमानि संख्या गरिष्ठ दंमानि दा जों दिनै किन्तु बांलादेशनि बरक फाइते फाइते जों दिनै संख्या कमङै थांखा ओंखाय अ 70-80 বছর जों दिनै चिनि हा दंमासे दाबो अब चिनि हालिया ङै दंखांखाय आगामी ते 70 বছর तामुंनाय आबोले जों वान सुनानै रोंनानै नांगौ आगामी 70 বছর जेफोरो चिनि गामियाव फायो जों तो आफोर दंला जों हयतो सरग सागा दंतुदै जों नुख्लायनो चिनि फला नुहुर दङनो चिनि बैसाबुतै बुसुरनो फायसिं फायनो सरकार हते मजेनिनि जागा मजेनिनि थाय नों जे नक ताङै दङै दङ नों जे राबार काई दङ नों जे मैखिदों थायखिदों काई दङ अ जागानि मालिक जे नों आमुनि प्रमाण फुनुदि हायकाय नों अरनि कुतुमदि हिनजा पुरो आफुरो चिनि बुसुरक चिनि बैसाबुतै रक अ जेराय रक जोंनो ताम हिनो सोलायनो वानसुगिनायला अ मरारक जोंनो जागा पर्यन्त थिकै गलांलिया बरक निजेरा सिमि तङै चावै सरकारि सुबिदा नाहालायै राजनीति खालायै त्रिपुरा साबाय बुलाय तगलाय खरक साबाय खरकसा हामिया सालायै थंलाय थैलांबाय खा जोंनोखाय कष्ट मानिक लांखा दाबोखाय जों बर थानाय हिनि हिनपुरु आफुर बरनो साबरे जवाबैनाय आमुनि चिनि थानि केमनि थानि आमुनि जवाब करै किन्तु सालचांनाय जों त्रिपुरासा हिनजाकपानो अ हा नंनिया नंनि थानि प्रमाण पत्र करै हिनजाकुरु नरक अरनि कुतुलदि नरक बांलादेशनि बरक से हिनि हिनजाकुरु तामो खायनाय ए आकक रंनो वान सुगैसे बुबाग्रा केंद्र सरकार बाय चुक्ति खायै अ हानि बैसारकनो बरकनो जों लाबसासो कागज पत्र अ हानि मालिक जोंनो हिनि याफारनानि मुचुंजाबो जिनि बुबाग्रा आमनो सिदिनो चिनि लुकुरक चिनि बरक बुजिलिया एलाकाव किसा सुजुग सुबिदा मानिया खा कयलायनायनि चिनि बैसाबुतै रकनि भबिष्यतनि थि जों वान सुयाबले जों सुदु निजिनि बर्तमान जों बाहायकै अ हाव तङै थानानै जों बाहायकै सुजुग सुबिदा नावै तङै थानानै आमा सिबिसे जों वान सुगो किन्तु चिनि बैसाबुतै रकनि बागै केबो वान सुनाय करै किन्तु तबो फानो दिनै चिनि बुबाग्रा फायका बुबाग्रा वान सुगै दंले अ जरावो फानो जों किसा खासिना रोंदि बुबाग्रा साइतंले जतनो खुलुमै कय दंजाबले जों उसिगांबो खुमलुंगो बिराद जनसभा नर नगै मानखना चिनि बरक थांलायो दाबुबो बुबाग्रा पयद खलायो किन्तु किसिसा बरक कयजना बरक दाबुबो थानसानो हामजागिया गे तेरे तेरेखाय अमा हायखाय थानसानो हामजागिया बबो हामजागिया गे तेरे तेरे जों सेम आगिनि हाय इंगै थांफिनाय गाबोनो जों वान सुनानै नांगौ आबोसे चिनि मेसेज आमसे जों जत लुकरनो बुजाबै दङ किन्तु जों तामो वानसु जों सुदु वानसुगो एलाकाव कोनो किसु मुंसाजों फायखाय मायाखै आरो जों जे मानसा रै दङ रिनाय चिनि आसल नाहार मंगे चिनि भबिष्यत न तैसे जों मा वानसुलायनाय दासिं चिनि बरम गोनां इयेन साका चाकरि नांगौ चाकरिबो अबश्य माना नांगौ किन्तु चाकरि तलायनायखै जों बाहायके रिमानायबा मा रिनाय जदिनो चिनि यागो फान फायसुखांखै अबश्य जों चाकरि रिमानाय एडिसि हापांनि थैबो जों चाकरिनि बागै गोबां बिल रहरजाक पुलिस तलांनायनि बागै रहरजाक राज्य सरकार दाबु बरक आबो फाइनान्स डिपार्टमेंट पास खाय रहियान बागै जों रिमान याङै दङ रिनाय अबश्य रिनाय जोंनो जुदि आ रिकमेन्डेशन आ जों रहरमानि आबरक सिनियर फिरगै फायखांखै बरक पारमिशन रहरखांखै जों आबो अबश्य रिनाय गे एडिसि जे चिंतिनि एडिसि आमचाय दङै एडिसि आमचाय दङै हिनि जों जे सालाय दंमानि ओ एडिसि के बाहायनो दे फायखाबा सबा खालायनानै बिसिंथिनो 1967 1967 सालनि सिमि चिनि काकासंगर बर्तमान दङ बर' आफुरनि सिमि आन्दोलन खालायलामां जोंनो 6 शिड्यूल मारिनाय
जोंनो एडिसि मारिनाय कारण त्रिपुराबो आसोखायनो बांलादेशि हाबै दंखा अ जागाव जोंनो जुदि एडिसि रुइ रक्षा खायनार गैया हंखाय भबिष्यत चिनि बुसाबुतै बिचिनि बुसुरंनि दं केसे बुंनाय आकनो आफुरनो वान सुगि काकासं आन्दोलन खालायै बुसुक बसर परे मानखाबा एडिसि कोई 1967 सालनि सिमी पूरा मान फाइते पूरा 1985 साल से फाइ मान फाइ गिताबुक जों चिनि बुबाग्रानि बिसिंथि 2021 नि सिमिसे जों जबा खालायले दं कोई बसर जबा खालाय केबा गोबां मान जों ससियेल मिडियाआव नुगौ जे बियां थाका ग्रेटार टिप्रालेन फालिदेरिखा अमहायरक जों गोबां ससियेल मिडियाआव जों अमहाय प्रश्न खालायजामानि दं नुगौ फेबा जों वान सुना रोंना नांनाय 5 बছর पाइ अमहाय कायसा सेपारेट स्टेट नामनानि नन तिरखाय कुनु दिने रिया जों साइमेन वेस्ट बेंगल नि गोरखालेन्ड प्राय 70 बছর रमै बरक आन्दोलन खायदंगो तागो खायदंगो बरक गोदान राज्य नामनानि बागै मादे मानखाबा कत गुलागुलिंगो थैलायो हर रिलायो तबो फन ताउ मायको किन्तु एर माने बरकी आचुगे थांखबा चिन दाबि माया हिनि आचुगेब्ले चिनि तिप्रासारक बातामनि बागै 5-10 বছর आन्दोलन खायकेनो सेले जागै थांहिनो ए आबसे सबसे वानसु जागनायको जों हिंके खाबारा ओ खाबारानो खामालो रिलायनाय ताबुक नि दिनो ओ जुगो ताबुक सोशल मीडिया नि जुग चिनि यागो ताबुक जतो नियागो न एंड्रॉइड मोबाइल दंगो सारा भारतवर्ष सारा पृथ्वीको तामुंगै दं जों गाहाम काइन छावै मानो सुदु तिप्रासारक सिमिसे निजिनि हाव दंगै बुइनि बरक बै रुल खाजागै दंगो चालक जागै दंगो जोंखै निजिनि हांगैसे बुइनि बरकसे जों थांगै खलमै मा दंलाय जाव चिनि अधिकारी दि आरो चिनि अधिकार बा चिनि थानिसे दङ नामनि जों बुइनि थानिसे मा सानलाय दंलाय जाव जों तिनि हमसु बुमा बुफारक कष्ट खाय परे रिउयाखै बरक बसाबुति शिक्षित खामानि फरायबो जुदि अमहायखाय बुइनि बरकनोसे थांगै सानैना नांगौखाय आबनि बारा दुख आबनि बारा खाव कष्ट मानमानि तेता बनले दंबा आमन बारा ते कुनु करै जों तिनि मन्त्रि इंगै दङ ठीक न किन्तु मन्त्रि इंगै दंफानो तिनि चिनि तिप्रासा चिनि आनि सिमनानि लुकुरक आनो बुद्रि रहका आनि लुकुरकनो आं तै गाहाम खाननानि मुचुंगो लामा गाहामो हिब्रिनानि मुचुंगो आनि आनो बुद्रि होनायरनो कारेन्ट वातै दंफुरबानो पिलालाव तरिनानि मुचुंगो स्कुल गाहामो खुलंनानि मुचुंगो कलेज खुलंनानि मुचुंगो आं एसडीएम अफिस खुलंनानि मुचुंगो जाते जों मोहनपुराव थानो नांगे जात जों जत चिठि रिउ दं तरिजाक रियाब्ले आबो जोंखाय साइमानो जों बुजियो हायबोनो जों चिरिखौगै दं ताकबो चिनि आखालियाव जों ताबुक 12 स्कुल खालायगबले जों आगे ईशानपुर थांनि पढ़ना नांगो मोहनपुर आगरतला थांनि पढ़ना नांगो ताबुक ते नांगिया अबो जथेष्ट शुल्क गाहाम खालायरिखा जों आबो फातसांगिया जों 2013 नि सिमी अनेक चबा खायते ओ आखालिया सरा स्कुल जों तिनि उसुक जरा तुबुखा उसुक जरा परिवेश तुबुखा अबो हायनया आबो एलाकानि जत लुकुरक नि चुबा मुं तमा बागैनो अबो तिनि अमहाय खालायमानो नरनि चुबा चुकुरि खाय नंनि आशीर्वाद करें के तिनि अमहायले एरक जों खालायमांला खमु आगे चिनि आमचानि बरक क्लास 12 परीक्षा लेना नंका मोहनपुर गारि रिजार्व खायमा थांलायो 2 घन्टा सिगांनो नगनि मान नंखरो कारण परीक्षा सेन्टाराव सगैना हंके समय मते सगैनानि नांगौ ताबु आखालियावनो जों परीक्षा दिमानो क्लास 12 सेन्टार जोंते 2 घन्टा सिगां नंखना नांलिया आ 2 घन्टानि 1.5 घन्टा जों एटलिस्ट नगा जगै परिमान रिजाल्ट गाहामबो खायमानो को अमरनो चिनि वानसुमु जों तिरक खाय चिनि लुकुरकनो बाहायखाय जों लामा गाहाम दै गाहाम कारेन्ट साक नायजानानि बागै हस्पिटाल रक जों नायदि काटलामारा हस्पिटाल आगे बोसोर सिद्रा दंमोन दाबो गोदाल बिल्डिंआव शिफ्ट खायलांखा गाबो साबनि बागैबा ओ खालियाव के आनि बोसादे फाय परनायबा परेया साव परनाय ओ आमसानि जत लुकुरक जारा जोंनो लुकु आदं हिनि नाम रहननाय रक बरंनो परेनानि बागैनो जों वानसुगै अमहाय सामुं खायदोंले अरता बिल्डिं बो कतरनाय आबनि बागैबो जों चिठि बार थेलारि दङ बार प्रेसार दङ किन्तु ताव बर हरिया तिप्रासा एरिया नि फाइल नंगाय सब समय तनिगादि के अमो हाइमां जों नुगै दङ गोसों आसो चिरिखौगै कक साइदं बसे जों काम खारिमेया जारा पावर करै सेराय र सिनि आमसायो ताबुबो जे गोबांमा राजनीतिक बदल खालायलाय दंलायो जारा निजिनि पकेट सुफुंनानि बागै से वान सुंनाय र बरनि लगि थांगिले सिनि तिप्रासार हादा हामनोबा कक दे सारनो बर सारा गया जों नुतमले इभेन
Christian tukise mutai khulumlaimani rokono to chung mugui tongo amse haike pholano saksakno phalai tari di haisi ngai sini dofano sing chini bosabuti rono sing buni dofano hi ang bono 15 lakh bai phalai dikai ma haiklai phalai tongle sing nijina tabu bo thansani lamao phaya buba grase chiriko goi samung khai tong thani tabu thansao phaya kai abo chini bosabuti rokni chini busu rokni bobishotno जों बायथां फालै रिमानि न गलायो एका आमतै तां जाबाय दि निचिनि बुबाग्रा चिरि खगै साइ तंले एका अ जरावो जों बननि फानरिनानि बागै जों तेबसे थानसानि लामाव फायदाय खलायो एका दिनि नरक अर फायका नरनो बेलाय बेलाय केनो हामबाय मारियो जे जों बुजिखा जे आजागा थांका गै चिनिति प्रासारनि कायसा लाइन फान दाम गरै हेसि के अमहाय राजनीतिक बदल न जों मा हामजागलायने जे राजनीतिक बदल ni head chini bubagra je rajniti bodol chini ti prasani bagai kaham nayo chini bosabuti rongni bobishot ni bagai kaham nayo ar rajniti bodol जों ma hablai nai ibsikangni salo saimano norok phaite mo chongbari abuto te sajangnai ko ya chini borong ganang jongto to sai khnarika जों phaidi omono no wan suglai nai chini bosabuti chini busu rongni kokno wan sugino जों tini bubagrano logiri thai bubagrano tekache wansumu chini ti prasarno o engraji okhor bai abcd bai porin muchungjago जों nadi agi to kok borok subject rei tabu kok borok subject tongo o kok borok subject no hingka जों abcd bai hingka जों switok jago hingka abono chini borok rok jara university jara porine borok jotono tabu kok borok subject tongo hinei 199 100 mannai bo tongo chini borok rok tabu जों आगे परे फुरुले कक बरक सब्जेक्ट करनि बागै जों मानि कक बरक बाय जों मा परे लिया किन्तु ओ बांला सब्जेक्ट न जों तबफानो कष्ट kai परे विनो जों दिनि लाइबायका फियाबा ताबुक निस्राय रक बरक बेलेखेनो कपाल गाहाम जे कक बरक सब्जेक्ट दंमनि बागै बरक 100 मार्क मारगो तामबाय सियो abcd बाय सियो किन्तु ताबुक तामो जोंनो से चाफेरि रिना नायो आबो abcd बाय सिकांगला आबो विदेशी भाषा अरे फुंगाय केनसे अब विदेशी भाषा मोबाइल खलाके जतो से हिंदी बाय इंग्लिश बाय मांगसे किन्तु जोंनो हकाय सिरिनानि रिया गाबनो जोंनो सिरिनानि रेडी से सानब्लेना जों पालखाय सिनि बुबाग्राबो आबनो दाबि खाय दंले जिनि ति प्रसारकनो निजेनि मानि कक बरकनो सैनानि अब abcd बाय सैनानि सुजुग रेडी आबो से साइ दंले गौरत कुनु जातिनि बिरुद्धे धर्मनि बिरुद्धे जों कक साइ दंगेबले सिनि नाहारमु कायसानो सिनि ति प्रसारनो उन्नति खायना नांनाय chini naharmung o ti prasarok o hani malik जों तेसे o hani malik जों sanamna nangnai bike gari ni se kagos tongoba a jeta जों bai 10-20 বছর পরে কে o bike gari joto kumai thanai kintu je manui je ha jug romoi जों nok tangmano rabar khaimano mikhitung thaikhitung kai जों sawi mano o hano kai जों mulyo sirilalia dam sirilaia o hani malik जों nani amno जों waswang chuklai dia abuni bagino chini bubagra sungno o hani malik namreni bagino sungno land right edishi haponi bisingti chini land right jaga bagjangnai je o je nukhungo tongo apni at least kangsa kagos pano chini bubagra chini tiprasarno yafarnani musugdago kebono abra kaijak siri pano ang at least chini tiprasarno o manthai o hani malik namya sapol torle ang kaijak hini botabu go saito kintu boys tongui tongle to pano sungbono request kaijak kintu bini nahar mungkai ti prasarno at least hani odikale जों रिमार्क लांनाय एरपुर आं काजरनाय हिंसाजा इगा तो फनसे जिन ti prasar बुजिनाया गोबां मा बुबाग्रानो हामिया बुबाग्रा ग्रेटर टिप्रलन बियां कमाय थांगा अमो हायरकै ससियेल मीडियायाव जों कुतुमारावनो खांगाय खास हावता आराम नांयांगो गै बुसे बुजिलाय गै सिस्टम खायनेबा तो फनो जों जे मानसा साइटोलाय दङ जिनि तो टिप्रामथानि वारियर सिक्लारक जिनि बुरि बदल जतनो अमो हाय program ni bising tikai जों बरनो जिनि ति प्रसारनो बुजगनानि चेष्टा खायलाय दङ आसा खायो बुबाग्रानि लगी जिनि ति प्रसारक दङ फाइनाय सालबो दंनाय जे जिनि ओ हानि अधिकार हेको जिनि रांनि अधिकार हेको जिनि परिनानि अधिकार रिमाया साक जों जतो नों आं जतो याप्रि थानसाखै हिमै बुबाग्रानि याप्रिनो तेबो कराक खायलायनो फायनाय एडिसि चंबारि 12 तारिख आजागाव जिनि एन्डरस मारियो bodriwoi bubagrani je wansukmung bojeci ti prasarokno muthangnani ni bo imang nokmani amono mukthang khailai ni phaidi hinino ani kisisa koknarin oron painai jotona hambai khulum